दिनै जिरायनाय गोथार सान बोहैथि बोसोरनि बे दाननि 26 तारिख 11 मार्च 2023 मायथाइ बे दिनखौ मोखां नुहोनायजों नोंथांमोन साफ्रोमजों लोगो मोनबावनायनि थाखाय गोथार जगायग्रा इसोरखौ गोरबो गोसोजों हामबाय होनो लोगोसे सिबिजाथाव मानगोनां नोंथांमोन बयखौबो नैबे बरसानि फुंखा इउट्युब चेनेलाव बरायनानै लायो आरो आंनि गाहाम हामलायनाय मोजां मोननाय नोंथांमोन साफ्रोमनो जिउजों जासिहरो। आं दिनै गोदान टपिक्सजों लोगोसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। मानसिया गावनि साननायजों दैदेनजायोब्ला जोबस्रांगोन। रमारिफोरनो लिरहरनाय पावलनि लाइजाम 8 बालाब 6 सिरि। सोरबाया मानसिनि गुनजों दैदेनजायोब्ला बियो थैगोन, सोरबाया गोथार जिउजों दैदेनजाब्ला बियो गोथांखौ मोनगोन आरो बिहा सान्थि जागोन। इसोरजों अनसायजाग्रा लोगो नोंथांमोन, समायना बे हायना गोनां रैरुब महराव सिमा गोनां जिउखौ लानानै बबे मोनसे आखुजों जिउ दिङा जावोब्ला रैखागिरि इसोरनि सिगाङाव पाप मावनाय जायो आरो मा आखल एबा सलनजों जिउ लामा हान्थियोब्ला सोदांग्रा इसोरनि नोजोराव धोरोमिया माहारि हिसाबै सिनाय जायो। बे मोननै खोन्दोखौ लानानै सायख'जानाय पावला रमाव खामिनाय ख्रिस्ट'खौ मोजां मोनग्रा सोदोमस्रि गोनां सुबुंफोरनि गेजेराव मिथिहोहरदों। नायदो ओंखारलांनाय 32 बालाब 7 सिरिनिफ्राय 8 सारिनि सिम। फोरबुआ मसेखौ होनबाय, दानो गावनि रायतफोरनियाव थांफिनदो, मानोना नों मिसर देशनिफ्राय दैखोबोनाय रायतफ्रा आंखौ नागारनानै पाप मावबाय। बिसोरखौ आङो जे लामाजों थाबायनो थोनदोंमोन बे लामानिफ्राय एरखेलांबाय। सनानि मोसौ मासे दानानै बिखौनो खुलुमबाय। मानगोनां मानिजाथाव लोगो नोंथांमोन, जोंनि साननाय एबा गोसोफोराव इसोरनि हास्थायनायखौ जाफुंहोग्रा आरो बैसो गोनां रंजालि बुहुमजों लोब्बा लाखिनानै खौसेथि समाज, थामहिनबा मोजांखा नखर आरो ओनसोलाव खामिनायजों लोगोसे सैथोनि हाबा मावग्रा असिलायै सिनायजानाय माननि सोद्रोमाफोरखौ गोरबोनि मोदै फसरना दाहा होनायजों लोगोसे ओनसोल आरो इसोरखौ गोसो सोगाबग्रा आखलफोर दं। नायदो नुजाहोजानाय 21 बालाब 8 सिरि। आन्थाय गिख'फोर, फोथायजाथावैफोर, मुगैजाथावथावफोर, मानसि सिथारग्राफोर, बिहि हाग्रा खाग्राफोर, मोन्थोर गोरोंफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो नंखाय रायग्राफोरनि बख्राया अरजों आरो गन्धकजों खामनाय सागोराव जागोन। बेनो खननैनि थैनाय। ख्रिस्टनियाव थाफ्लायग्रा नोंथांमोन, इसोर आरो सुबुंफोरनि सिगाङाव बैफोर बेसेन एबा ओंथि गैयै आखल आरो सलनखौ आंगो सानना अराय सम ओनसोल एबा हालामाव बाहायनानै सोदांजाखानाय मेहेरजों लोगोसे सोदोमस्रि गोनां गौथुमाव सायख'जानाय आफादखौ दुखुनि मोखां खोबथेहोना सैहोयोब्ला नों सासे माहारि हिसाबै मान सन्मान, थामहिनबा मोनखानाय गुन एबा इज्जतखौ खोमानानै लानाय आरो रैखागिरि इसोरनि नोजोराव सुनायख'हायै गेदेर पाप मावनाय जागोन। नायदो इजेकेलनि 7 बालाब 8 सिरि। दानो आङो गावनि रागखौ नोंनि सायाव गोख्रै लुनानै होगोन आरो आंनि बोराबनायखौ नोंनि सायाव बाहायगोन आरो नोंनि साल सलननि हिसाबै नोंखौ बिसार खालामगोन आरो आङो नोंनि गासै मुगैथावथाव हाबानि जुनै नोंखौ साजाय होगोन। अनज्लायग्रा लोगो नोंथांमोन, गुबैयै सासे नखर जोथोनगिरि एबा सुबुङा गावनि दंनाय गासैखौ आब्रुथियाव सामलायना गेबें लामाजों दैदेनलाङोब्ला बिनि नखरजों लोगोसे खामिनाय माहारिफ्रा गामि एबा ओनसोलाव मेहेरगोनां आरो समायनायै सिनायजानाय गोहोम खोख्लैयो। जेरै थिग बिदिनो नों सासे नेवसिजानाय गादब जानाय सुबुङा रुजुनख'हायै अपमाननि बिबान बाननांनायनिफ्राय रैखागिरि इसोरजों अनसायजाना मान इज्जतनि खोन्दोआव सायख'जाबायब्ला बि सुबुङा बयजोंबो गनायजानाय। नायदो माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 25 बालाब 23 सारि। बिनि बिगबाया बिखौ होनबाय, मोजां फोथायजाग्रा लें,
नोङो एसेयावनो फोथायजाग्रा जाबाय। आं नोंखौ गोबांनि सायाव बिग्बा फसंगोन। नोंनि बिग्बानि रंजानायाव हाब। ख्रिस्ट'जों सायख'जानाय लोगो नोंथांमोन, सरासनस्रायै बुहुमाव माहारिफोरनि गोसोखौ बरायना गोजोन होनो हानाय गोबां बेसादफोर दं, जेरै सना एबा हिरा मुक्ताजों लोगोसे रां रुफा। बैफोर बेसादखौ नों जेब्ला मानिबा जाहोनाव गिदिर अलखदाव भुगिनांब्ला गोनांथिनि जुनै लाथ'नाय एबा बिथ'ना मोननायनि बेबस्था थायो। नाथाय धोरोमिया थामहिनबा मोजां आखल आखुआ हावलात लाजानाय नङाब्ला बाजाराव बायनानै मोननाय बेसाद एबा जिराद नङा। बैफोर गासैनिबो बिग्बाया नोंनियावसो एबा नोंनो। नायदो हुदा बिजाब 30 बालाब 19 सिरिनि दिसिम। नोंसोरो सायख'नानै लानो हानाय बादि दानो आङो नोंसोरनि सिगाङाव थांनाय आरो थैनाय इसोरनि बोर आरो सावखौ दोनबाय। आरो आङो सोरगो आरो पृथिबिखौ लिंहरनानै साखि फसंबाय। नोंसोरो गोथांखौ सायख'नानै लादो। अनज्लायग्राफोर, गुबैयै जेरै साननि उनाव हर फैयो, थामहिनबा रुगुं गैयै उदां अखोराङाव फहर होग्रा जोंलारि सानखौ गोसोम दाखा जोमैया खोबथेना साथिनाय सोरांखौ मोज्लिद खालामो, जाउनाव बुहुमखौ बिलिरना गोजोन होग्रा सुदेम बारा बारनायजों खोमसि दाखा जोमैखौ बुखारना बुहुमाव सोरां होयो। जेरै नोंबो इसोर आरो सुबुंफोरनि नोजोराव गावनि साननाय हनाय एबा आखल आखुजों गेबें आरो गोथों होनना आब्रुथि गैयै खामानि मावनानै जिउ आरो गोसोआव गोजोननाय मोनाखैब्ला आरजजों गिदिंफिन। नायदो गितफोरनि 84 नाम्बार 10 सारि। नंगौयै गुबुनाव 1000 दिन थानायनिख्रुइ नोंनि सिथ्लायाव सानसेनि थानाया गाहामसिन। दाखुफोरनि थाम्बुआव थानायनिख्रुइ आङो इसोरनि न'नि देरायाव गसंबाय थानायखौ खुसि जासिनो। इसोरा बे दिनैनि बोसोन आरो खोनासंगिरि साफ्रोमखौ बोर होथों। जों बयबो आरज खालामनि। जगायग्रा माननि गोथार इसोर, नों थांखिजों सोरजिनाय सोरबा सुबुङा नोंखौ नागारना गावनि साननायजों बुहुमाव गोसो बायदि हान्थिना सैनांदों नामा? गमामा सैनांदोंब्ला निमाहाजों लोगोसे बानजायना नोंनियाव लाबोफिनदो। जिसुनि मुङाव बिबाय। आमेन।